से 3000 निख्रुइ बांसिन जोंहा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे 141 हायर सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचारनिबो एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ गं 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय थालांनाय माखासे कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खामानिया थाबैनो जाफुंसारगोन नेक्स्ट हायर सेकेन्डारि हाई स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों आपिल खालामगोन गासै 1216 एलिमेन्टारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो 1664 सेकेन्डारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदियै गं 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरोबाव जिखिनि कलेजफोर थालांबाय बेखिनि कलेजनि गेजेरावबो जिखिनि कलेजा फिजिबिलिटि दङ जिखिनिया क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनो हायो बै कलेजखिनिखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो आसाम सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फेज वाइजआव मोनसेनि उनाव मोनसे खालामगोन होनदों दा बेनिखायनो आङो फोथायो नैबे गं 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि उनाव थालांनाय माखासे कलेजखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि खामानिया थाबैनो जाफुंसारगोन फरायसालिया माखासे आपग्रेड खालामनाय जाबाय आरो दायो गोजौ फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनायनि हाबाफारियाबो जागायबाय दा जोंहा जिखिनि हाई स्कुलफोर दङ बे हाई स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय हायर सेकेन्डारिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आरो लोगोसे एमइ आरो एलपिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय फेज वाइजआव खालामनो होननानै आसाम सरकारा खोथा होदों दा बेनिखायनो जोङो दाखालि जोंनि जि फार्स्ट फेज गं 10 कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनायनि रिपर्टखौ आसाम सरकारनो हरनानै नेक्स्ट हायर सेकेन्डारि हाई स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों आपिल खालामगोन गोदान बोसोराव गोबां गोजोनथाव खौरां दङ बिनि गेजेरावनो गासै 1216 एलिमेन्टारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो 1664 सेकेन्डारि फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे 3000 निख्रुइ बांसिन जोंहा थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ आरो लोगोसे 141 हायर सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचारनिबो एडभार्टाइज जानो थांगासिनो दङ दा बे गासैबो पस्टआव 6000 निख्रुइ बांसिन जोंनि लाइमोनफ्रा साख्रि मोनगोन बिटिसि एरियायाव बेयो लाइमोनफोरनि थाखाय जोबोद मोजां खौरां आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ फैगौ 16 तारिखनिफ्राय जानुवारिनि 100% इ अफिसा सोलिसिगोन बेवहाय डिजिटाइज एबा इ अफिस इन्टारनेटजों अफिसा फुल्लि सोलिसिगोन आरो बेजों लोगोसे मागो दमासिनिफ्राय जोङो माखासे गोदान प्रजेक्टफोर लन्च खालामनो थाखाय रेडि खालामगासिनो दङ